बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै गोख्रों भाबै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव रायजो नाङैनो जे मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर जेरै बिजेपि राजखान्थि हान्जा, कंग्रेस राजखान्थि हान्जा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसेनो बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै मदद होनायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला बे समाव बर'फोरा एबा थाखानाय जे मोन 14टा एसटि दङ, बे एसटिफोरा मा जेंनायाव गोग्लैनो हागौ बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जुदि मोनद' हारिनि एसटि होयोब्ला गोबां जेंनायाव गोग्लैगोनखौ इसारा होदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे फैगौ 25 नभेम्बराव आसाम एसेम्ब्लियाव बेखौ जुदि मोनसे प्रस्ताब एबा मोनसे सावरायथायनि गेजेरजों बेखौ जुदि बे समाव एसटि होनांगौनि थाखाय बे समाव प्रपोजल जुदि हरोब्ला जोंहा जोबोदनो मोनसे जेंनायाव गोग्लैगोनखौ बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आगु बाथ्राखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा जे थाखानाय मोन 14टा जे एसटि, बे एसटिफोरनि जे थासारिफोरा जोबोदनो जेंनायाव गोग्लैगोन। बेनि फरायसालिफोराव जे एसटि कोटा थानाय एबा बे समाव एसटि रिजार्भेशन थानायफोराबो गोबां जेंनायाव गोग्लैगोन। बे फरायनाय बेलायावबो आरो गुबुन गुबुन बिथिङावबो बे समाव जोबोदनो जेंनायाव गोग्लैगोनखौ बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जे बिटिसि ओनसोलावबो जोबोदनो मोनसे गाज्रि थासारि जानायनि इसाराखौ बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मानोना बे समाव बिटिसि ओनसोलाव गुबुन गुबुन बियाबफोरा बे समाव एसटि रिजार्भेशन दङ एबा एसटिनि आवथायाव दङ। दा बैफोर रिजार्भेशन सिटफोरखौ मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला बे मोनद' हारिनि जे एडभान्स जाय हारिफोर, जाय जोबोदनो आगु दावखोनाय हारि, बे दावखोनाय हारिफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो बे बर'फोरनि थाखानाय जे एसटिफोर, बे एसटिखौ बिथांमोना गावनि आवथायाव लांगोनखौ बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। आरो बेनि अनगायैबो क'क्राझार लकसभाया बे समाव एसटि रिजार्भेशन दङ। दा बैफोर जे क'क्राझार लकसभाखौबो बिथांमोना गावसोरनि आवथायाव जुदि लाङोब्ला जोंनि सिनायथि एबा जोंनि अस्तित्वआ मा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। मैया मोनसे काजलगावआव जानाय मोनसे गोनांथार मोनसे सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां बिथांखि लानायनि बाथ्राखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिसिटवाया बे समाव बैफोर हारिफोरनो जाय जोबोदनो गोजौ थाखोनि फारफ्रोमबो बिथिङाव सोलोंथाइनि बेलानिफ्राय लानानै बिथांमोना बे समाव सुबुं अनजिमानिफ्राय लानानै गोबां मोनसे एडभान्स हारि, बै एडभान्स हारिनो जुदि एसटि होयोब्ला जोंहा जोबोद जेंनायाव गोग्लैगोन आरो बेनि थाखाय बे समाव गसंथानानै थागोन एबसुआ होननानै बाथ्रा बुंथिदों सिसिटवाया। आरो मोन 14टा जे गुबुन गुबुन जे एसटि थाखानाय जे एसटि, बे एसटिफोरा जयैनो सोमावसारलांनायनि हाबाफारिखौ लानांगोननि बाथ्राखौ बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बे समाव जुदि बिथांमोननो जुदि मोनद' हारिनि एसटि होयोब्ला बिथांमोनखौ जों चेलेन्ज खालामनोबो बे समाव थियारि एबा बे समाव हाइ कर्ट, सुप्रिम कर्ट जाखिनि बिथिङाव बिजिरसालियावबो थांनायनि थाखाय जों थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो फैगौ 10 नभेम्बर 2025 मायथाइयाव गुवाहाटीआव मोनसे 1 लाखनि सुबुं थुबुरमा जागोनखौबो बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बे समाव बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय हाग्रामा महिलारि बिथांखौबो बे समाव खावलायदों जे बे समाव बैफोर मोनद' हारिनो एसटि होनाय जे बा होनो थाखाय बे समाव प्रपोजल होनाय, बे प्रपोजल होनायखौ बे समाव सानफामनानै एबा साननानै बिथांमोनजों बा बिथांमोनखौ मदद होनायनिफ्राय जानगाराव थानायनि बाथ्राखौबो फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा।
आरो फैबाय थानाय समाव खौसेयैनो मोन 14टा जे एसटी माहारिफोर दं बैफोरखौ लानानै गोख्रों भाबै गसंथानो थाखाय बे समाव थियारि खालामदों सिसिटुवा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा थारैनो मोनसे सोंलु जाखाङो जे बे समाव मोनद' हारिनो जुदि एसटी होयोब्ला जोंनि बिटिसि एबा थाखानाय जे बिटिसि जाय बिटिसिआव बर'फोरा खुंथाय खालामदों एबा एसटीफोरा बे समाव खुंथाय खालामदों जुदि मोनद' हारिनो एसटी होनाया जुदि जायोब्ला बे समाव थाखानाय जे एसटी एबा बर'फोरनि आवथायाव थानाय बिटिसिआ बे समाव गुबुननि आखायाव थांगोन नामा बे मोनसे गिदिर सोंलु बे आयदाखौ लानानै नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे बेनि बेलायाव नोंथांमोना मा फोरमायथि होयो होनायनि थाखाय फैगौ 25 नभेम्बर 2025 आव आसाम विधान सभायाव जि मोनसे प्रस्ताब लाबोनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ एसटी थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि मोनसे रिकमेन्डेशन हरनायनि जि मोनसे प्रि प्लान बा बिथांमोना हाबा मावबाय थादों आरो सारा आसाम नाङै मोनद' हारिनि गौथुमफोरा आफादफोरा हारि नाङैनो जि सोमावसारबाय थादों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद बर' हारि हिसाबै जों जिहेतु एबसुआ ट्राइबेल संघ आरो गासै मिसिं राभा टिवा सनवाल कसारि टेङाल देउरि कार्बि डिमासा मोन 14 माने एसटीनि आफादफोरा कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सिसिटुवा हिसाबै बिगार आमब्रेलायाव जों बे इस्युखौ लानानै सिडलिं इस्युखौ लानानै जों जिहेतु माने होबथाबाय थादों आरो जोङो बादा होदों स्टेन्ड लादों जे कुनु कारनाव जे आथिखालनि थाखानाय एसटीफोरनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज कन्स्टिट्यूशनल जिखिनि प्रोविजन जोंनि पलिटिकल राइट मोनथाम 6 शेड्यूलनि जे ट्राइबेलनि 6 शेड्यूल बिटिसि बिटिआर बा कार्बि आंलं डिमा हासाव आरो अटोनमास काउन्सिल बिनि पलिटिकल राइट बिनि पन्चायत बिनि भिसिडिसि बिनि जि दायो एमसिएलए बबेबा माने एमएससिआव माने जेनेरेल मेम्बार बा कार्बि आंलं डिमा हासाव बेफोरनि जि पलिटिकल राइट एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव थाखाबाय फारसेथिं एडमिशननि बेलायाव मेडिकेल इन्जिनियारिं कलेजाव साख्रि बाख्रिनि बेलायाव स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशननि रिजार्भेशननि बेलायाव जों जिहेतु गासै दिगजों इकनमिकेलि जोङो ससियेलि पलिटिकेलि कन्स्टिट्यूशनेलि जोङो जिहेतु धंस जालांगोन बेखायनो जोङो ज'है एसटीआ इउनाइटेडलि जोङो स्टेन्ड होदों आरो दिनै बेयाव जोङो बर' आफादफोरा बर' हारिनि जानानै जों माबायदि हाबा मावलांगोन माबायदि स्टेन्ड होलांगोन बे खोथाखौ जों गुवार आरो गोथौयै जों सावरायदों आरो फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ बेयाव 1 लाख माने सिसिटुवानि बानजायनायाव ट्राइबेल संघ एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गणसमाबेश लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनो मेसेज हरनो नागिरदों जे कुनु कारनाव थाखानाय एसटीफोरखौ धंस खालामनानै जाहाथे एसटी खालामा जायफोरा क्राइटेरिया गैया जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सआनो गैलिया बेबायदिखौ पलिटिकल सार्थनि थाखाय 2026नि एसेम्बलिनि विधानसभानि पलिटिकल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै एसटी खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों कुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कन्स्टिट्यूशनाव प्रोविजन गैया दा बेखायनो जों दिनै रिजोल्यूशन लाबाय दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अपोज खालामो नैथि खोथाया जाहैबाय बर' एकर्ड इमप्लिमेन्टेशन 2020 सिमा बारायनाय गामि थिसननाय 125th एमेन्डमेन्ट भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकल 280 नि गेजेरजों बर' कसारि काउन्सिलनि राभा हासं टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ लोगोसेनो कार्बि आंलंनि एसटी हिलनि मर्यादाखौ होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेशनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन फारसेथिं हा हु होनांगौ फरेस्ट राइट एक्ट 1500 कोटी टाकानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावनांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइथड्र खालामनांगौ बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोनो गासै जिल्ला हेडक्वार्टाराव रेली फर इमप्लिमेन्टेशन अफ बड' एकर्ड 2020 जों लादों आरो 20 आरो 21 तारिखआव गोदान दिल्लीयाव जों कन्स्टिट्यूशन क्लाबाव जों सेमिनार लादों
10टा शिक्षिदलनि लिडारफोरखौ जों लेंहरगोन आरो लोगोसे 21 तारिखआव जन्तर मन्तराव धरना लादों बे गासै हाबाफारिफोराव जोंनि माहारियारि आफाद गौथुमफोरनि मदद जोंहा हास्थायदों रायजो राजानि मदद हास्थायदों आरो बे जाफुङोब्ला बिटिसि बिटिआर बे शिक्षिदला मोर एम्पावर्ड जागोन बर' कसारि काउन्सिला पलिटिकेलि एम्पावर्ड जागोन कार्बि आंलंनि एसटि हिला जायोबा बर' हारिया पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि बिथांमोना सिकिउर जागोन आरो बे मोनथाम दाबियाबो बड'फानि दाबिमोन आलादा रायजो बिनि आधाराव दिनै शिक्षिदल जों मोनबाय शिक्षिदलनि सिमाखौ बारायनांगौ कन्स्टिटिउसनेल क्षमताखौ बारायनांगौ आरो नीलाचलनि जायगायाव बर' कसारि काउन्सिल जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटारा दाबो दङ दा बेखायनो बे गासैखौबो लानानै जों खौसे हाबा मावलांनो थाखाय दिनै थांखि लादों जोङो लिगेलि सुप्रिम कर्टआव जुदि फाइट खालामनांगौ जायो बेखौबो मावगोन आसाम सरकार बिटिआर सरकार आथिखालनि बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों लोगो हमगोन दिनै जों सावरायदों आरो जाहाथे काउन्सिला बिनि सायावबो स्टेन्ड लायो खारन थांनाय समाव काउन्सिला बेखौ सापर्ट खालामबोदों माने राजबंशी आरो आदिबासीखौ एसटि खालामनायाव 6 कमिउनिटि एसटि खालामनायाव बादा गैया जों समर्थन होयो होननानै काउन्सिला बुंबोदों आरो दिनैनि हाउसआव जों सावरायदों जे काउन्सिला जाहाथे बेबायदि सापर्टनि फेभराव थायाबासिनो जिहेतु जोंनि शिक्षिदल बिटिसिनि 30टा समस्तियावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन जुदि एसटि जायोबा आरो माने भिसिडिसियावबो बिथांमोना जायगा मोनगोन एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट क'क्राझार माने लकसभायावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन अब्ला जोंनि अस्तित्वआ मा जागोन जों रावबो हारिनि बिरोधि नङा बिथांमोना इक'नमिकेलि कन्स्टिटिउसनेलि पलिटिकेलि आलादा बिथांमोना अधिकार क्षमता मोनथों किन्तु जोंनि एसटिनि क्षमताखौ खर्ब बा धंस खालामनानै नङा बे खोथाखौनो जों बुंबोदों जों हारिनि बिरोधि नङा जों रावबो हारिखौ हिंसा खालाया किन्तु जोंनि एक्जिस्टिं राइट्स प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटखौ धंस खालामनाय खामानिखौ जाहाथे सरकारा मावा आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों आरो जोङो गोख्रोङै जोङो सोंखारिदों गोजोन्थों।